गिबि गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लानाय जाबाय। जोंनि बर' हारिनि बिखायाव थानाय जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय बै सोरबा गुबुन हारिनि दास सयखियानो मावफुंनांगौनि अर्डार मावफुंनांगौनि थाखाय सापर्ट खालामनांगौ। हा सोर बिथोन होदोंमोन? हा दिनै एबसुआ मानि थाखाय जोनोम मोनदोंमोन? दिनै बिएलटिआ मानि थाखाय जोनोम मोनदोंमोन? दिनै एनडिपिआ मानि थाखाय जोनोम मोनदोंमोन? हा दिनै जाय हारिनि सुबुंखौ बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै भट थुनानै देरहासार होहरनांगौ होननानै खावलायदोंमोन, बे हारिनि थाखायनो दिनै एबसु जोनोम जानांदों, बिएलटि जोनोम जानांदों, एनडिपि जोनोम जानांदों। बेफोरबायदि गोथां जारिमिनखौ नोंसोरो हा गोसोआव थानानैबो बेफोरबायदि जोंनि बर' माहारिनि माखासे नेमखान्थिनि बारगा बाथ्रा बुंनो सोर नोंलाय? नों सोर? नोंनि नोमा नोम्फानि गालांखानाय सम्पति नङा बे जोंनि बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा। बेखायनो सानै हयै बाथ्राखौ बुंबाथाय मोजां जागोन। दिनै जाय हारिनि थाखाय बिएलटि एनडिबि एबसु जोनोम जानांदों, जाय हारिनि गाज्रि नोजोरनिफ्राय जोंनि बे बर' माहारिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय हा आन्दलन खालामदों, सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय गणतान्त्रिक लामाजों आन्दलन खालामदों, आखायाव आइजें लानानै भारत सरकार स्टेट गभर्नमेन्टजों दावहा नांदों। थांनाय मोनसे समाव जोंनि हारिनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव माबा मोनसे जुदि गेदेर इनसिडेन्ट जालांदोंमोनब्लाबो बेनि आन्दोआव गुबुन हारिनि आखाइ दङ। बेसेबां फेक एनकाउन्टाराव जोंनि बर' हिनजावसा आरो सेंग्रासाफोरखौ बुथारखो गोसोआव दंखायो नोंसोर गासैबो रायजो राजा नोंथांमोना, नंगौना नङा? दिनैयो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव जोंनि बे माहारिखौ लानानै सोमावसारबोनाय बैफोर लिडारफोरानो दिनै साफा साफा पलिटिकेल लिडार। बिसोरो पलिटिकेल फिल्डआव फैखांनानै हा मोनजानायखौल' दिनै नोजोर होनानै गावबा गावनि लाइफ स्टाइलाव बिसोरो स्टेन्ड खालामगासिनो दङ। जोंनि बर' माहारिनि बिखायाव जालांनाय जेसेबांखिनि गुदुं गुसु दुखु सुखुनि बाथ्राफ्रा बे जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव रायखांनानै सोरखौबा दुसिनानै पलिटिकेलि गेम प्ले खालामजाया, पलिटिकेलि डिबेट खालामजाथावना मोनसे बियो इनसिडेन्ट जाथाय नङा। बे हारिजोंनो गहपुरनि, सनितपुरनि, धेमाजिनि बर' फिसाफोरा बै 1988-89 मायथाइयाव दानलाय सुलाय खालामनानै अरुणाचल फारसे खारनानैसो गावबा गावनि जिउखौ रैखा खालामनो गोनां बाध्य जानानै फैदोंमोन। आरो बैसोरजों दावहा जानाय समावनो हा जोंनि बर' हारिनि माखासे उन्दै उन्दै देरफुनाय हिनजावसा गथ'फोरखौ, हौवासा गथ'फोरखौ हा बुथारदोंमोन, जिनाहारि खालामदोंमोन। दा बैफोरबायदि माखासे गोथां जारिमिनफोरखौ जों दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बावगारबाथाय जानाय नङा, सिदा बुंखाबाय आङो। आरो बैफोर माखासे जालांनाय सेन्टिमेन्टेलखौ जोङो गोसोनि बबेबा मोनसे खनायाव लाखुमानानै जों जोंनि हारिखौ जौगाहोलांनांगौनि थाखाय, जों जोंनि इयुन जेनेरेसनखौ मोजां लामाजों दैदेनलांनांगौनि थाखाय आरो जोंनि बे बर' माहारिनि थाखाय आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ जों माबोरैहाय खायदा बाहायनानै, बुद्धि बाहायनानै, टेलेन्ट लामाजों जोङो सोरजिनो हागोन, बेखौसो दिनैनि बे स्टेजाव स्टेप लानानै जोङो फरवार्ड खालामनांगौनि सम। रायजो राजा नोंथांमोन, बै टिहु सकआव बे हारिजोंनो हा देजादों, बुजादों, सुजादों, डाइरेक्ट जायगायावनो बुथारजादों। बेनो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबिसिन मुंख्लं जानांनाय जोहोलाव सुजित नार्जारी। आरो फैयै फैयै दिनैनि बे समाव जाय हारिया जोंनि बर' माहारिखौ फोजोबस्रांनो नाजाबोदों, जाय हारिया जोंनि बर' बिमा माहारिखौ गाज्रि नोजोर होनानै जिनाहारि रेप खालामनानै फोथैबोदों, आरो बे हारिनि आखायावनो बे बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव गिबिसिन मुंख्लं जालांनाय मानगोनां जोहोलाव सुजित नार्जारीनि बे गोथार जिउमायाबो जोंनि बर' हारिनि, बर' माहारिनि थाखाय बे हारिनि आखायावनो गोमानांगौ बाध्य जानानै फैदोंमोन। आरो दिनैयो बे हारिनिनो सोरबा सुबुंनो पलिटिकेल प्लेटफर्माव हा जोंनि बर' हारिनि बिखानि माखासे प्रब्लेम इस्युफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय भट थुनानै देरहासार होहरनो खावलायनाय बिथाङा बे जोंनि बर' हारिनि जारिमिनफोरखौ दिनैयो गोसोआव दंना गैला? मानि थाखाय, मा जाहोनाव जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इस्युफोरखौ गुबुन हारिनि आखायावसो दायथ' होनानै, बिबान होनानै पलिटिकेलि मावफुंनांगौनि थाखाय रायजो राजाफोरखौ भट थुनानै देरहासार होहरनो खावलायग्रा सोर बियो? सोर बियो? दिनैयो एबसुखौ मानि थाखाय दानांगौ बायथ' जानानै फैदोंमोन? दिनैयो एनडिबिआ माबोरै जोनोम जानांदोंमोन? दिनै बिएलटिआ माबोरै जोनोम जानांदोंमोन? बेफोरनि गोथां सावगारिखौ हा गुदि बिजौ मिथिखासेयावबो आरोबाव दिनैयो गुबुन हारिनिसो हा थुलुंगानाय माखासे बाथ्रा लाजिनांगौ। 1956 57 मायथाइनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बे हारिनि माखासे प्लेन पलिसिनि गेजेरजोंनो जों बर' फिसाफोरनि गेजेराव सुसोना होनानै गावजों गाव माखासे दावहा जालांनाय जाथाय। आरो बेनि आन्दोआव थारैनो दिनैयो आं नोंथांमोननि सेराव डाइरेक्ट बुङो, थोंजों बुंगोन, मोनफ्रोमबो जोंनि हारिनि गेजेराव गुदुं गुसु सोमजिलांनाय दाङाबाजिफोरनि गेजेराव आन्दोआव बे गुबुन हारिनि आखाइ दं। नाथाय समनि गेजेरजों जोंनि माखासे बर' फिसाफ्रा बेखौ उदिस लानो रोंदिया। जानो हागौ माखासे बर' फिसाफ्रा मिथिदोंमोन, नाथाय बैसोनि बाथ्राखौ माखासे बर' फिसाफ्रा फोथायदिया, जायनि थाखाय जोंनि बर' माहारिनि गेजेरावनो बेफोरबायदि बेले बेजे थासारिखौ सोमजिहोनो बिथांमोना आरोबाव बांसिन गोहो मोनदोंमोन। बे समावनो जोंनि बर' हारिनि माखासे बर' फिसाफ्रा जोंनि बर' हारिनि नेमखान्थि, आसारखान्थि, धोरोम सानस्रिफोरखौ ज्राब गारनानै बे हारियाव कनभार्ट जाहैबाय, गुस्लायहैबाय। मानि थाखाय? गावबा गावनि जिउखौ बासायनांगौनि थाखाय बिसोरो बे हारियावनो थांनानै बै हारिनि महर मुस्रिखौ बिसोरो लाहैबाय। दिनै आसाम स्टेटआव 90% जोंनि ट्राइबेल जायगासोमोन, ट्राइबेल एरियासोमोन, आरो बेनि गेजेराव जोंनि बर' हारिया मस्ट पपुलार मेजरिटि गोनां मोनसे हारिमोन। नायदो अब्ला जोंनि माहारिनि गेजेराव माबायदि प्लेन पलिसि सुखौ सोना होनानै जोंनि माहारिखौ थेर बेथेर खालामनो नाजानाय, आरो बै जारिमिन समनिफ्राय दिनैनि बे समसिमहालागैबो आरो जोंनि बे बर' हारिया बे बुहुमाव जेब्ला समसिमहालागै थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै बे हारिया जोंनि हारिखौ थेर बेथेर खालामलांनो नाजाबाय थागोन। बिनिखायनो मोनसेल' सलुसन, बे सलुसनानो जाहैबाय मा? सेपारेट स्टेट बड'लेण्ड। जेब्ला समावलागै जोङो जोंनि माहारिनि थाखाय आलादा रायजो सोरजिनानै लानो हाया अब्ला समसिमहालागै बेफोरबायदिनो जोंनि हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारखौ, सोरबा माहारियारि आफादनि दैदेनगिरिखौ लालस खिन्थिनानै इउसलेस खालामनानै गादबनानै जोंनि माहारिनि गेजेराव जेब्लायबो डिस्ट्रय खालामनो नाजानाय माखासे पलिटिकेलि नन पलिटिकेलि इस्युफोरखौ बिसोरो बाहायनो चान्स मोनबाय थागोन आरो सुबिदा लाबाय थागोन। दिनैथ' बेफोरबायदिनो जादों ना, दा स्टेजआ बेफोरबायदिनो जानानै दंना, बेसे लासिंसिंनि बाथ्रा। आरो बैफोर माखासे लिडारफ्रा मोनसे समाव हा जोंनि बर' माहारिनि थाखायनो नांबोनाय साफा साफा लिडार, नाथाय बिसोर पलिटिकेल प्लेटफर्माव फैनानै दिनै मा एसेबां लासिंसिं, एसेबां थार्ड क्लास लेभेलनि खामानिखौ दिनै मावफुंनानै जों रायजो राजानि सिगाङाव फावथिना दिन्थिगासिनो दङ। हा जों रायजो राजाफ्रा बिसोरनि फावथिनाखौ नायबाय थानांगौ नामा? हा नायबाय थानांगौ? रायजो राजा नोंथांमोन एलार्ट जा, सांग्रां जा। सोरबा सासे बर' फिसा दैदेनगिरिनि थाखाय जोंनि माहारिया फैयै फैयै बबेबा मोनसे स्टेजाव जुदि अलखदाव खैफोदाव गोग्लैनो लागाबा बे खैफोद जायगानिफ्राय जों एसेबां हरखाबै थाबै उथिखांनो हाखानाय नङा। बेनिखायनो दानिफ्रायनो एलार्ट जाखा, स्ट्रं जाखा। आरो सिदा बाथ्रा बुंखाबाय आङो, जोंनि बर' हारिनि बिफा मानगोनां सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गालांनाय जा सानस्रि, सोदोमस्रि आरो थांखि, बे सानस्रि, सोदोमस्रि आरो थांखिनि गोथार महर मुस्रियाव गोसोम दागो दाफोनांदै। आरो सोरबा जुदि फोनांनो नाजादोंब्ला बेनिफ्राय गोजानाव थाखा, नहलेबा दिगदार दंखायो। सिदा बुंखाबाय आङो। खुलुमबाय, जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।